आबौ थैनाया बेसे गोबाव जाखोमोन लायाखै बुस्थु लायनानै लायाना नायनानै लायामोन आबै दा गारियाव बजाय होजोबबाय दा जोंहा नै लोगोफोर मैगं फानहैनो नागिरदों मैगङा रेडि जोबखासै दाथ' फुंनि 10टाल' जादों नालाय बेलासियाव फानगोन आरो 2टा 3टासो टाइमाव नैबे जाबाय खांख्रिखलाफोर रेडि खालामखाबाय नै फवासे सुनानै फवासे ना आधा केजिब्रा बेलाय आधा केजि ना फवासे बे आबै ए फवासे सुनानै रेडि दोनजोबबाय नै 10टासो मुथा दं ओमफ्राय नैबे जाहैबाय सबाय बिमा अर्गानिक हासारजों बानायनाय न'नि गोबोरखि हासारजोंनो देरनाय बेफोरो ओमफ्राय नैबे जाहैबाय पटल गोखै माबाबो होनो पटल गुन्द्रिबो होनोनो नैबे आबैया खोन्थादों बेहा मोनथियो नालाय पटल गुन्द्रिबोनो ओमफ्राय मोनसे नाम होनबावलै मारैबा ओइ नोंहा मा थाबायदों ओइ गोलैगोन ओइ हामा दाउखियाव गाबाय इधरा रेफे या नै लोगोफोर दाउदै गला जाजोबनाय बिसोरो 1 2 3 4 5 6 7 8टा दाउदैया 8टा गला जाबाय बेखौ एवजाजोबनाय जासिगोन मा बुस्थु बेलाय गोबोरखि मैखुन ओमफ्राय मा खालामनांगौ माजों जानांगौ बाथोन एवनो नैबे जाहैबाय गोबोरखि मैखुन न'आवनो दं मेरला दा बेखौ एवनाय जासिगोन आरोखि गोथावनो अमा बेदर बायदि मोनजायो बेनोसो ओमफ्राय बै खांख्रिखलायालाय बेसेबां पवायाव 10 थाखा खांख्रिखलायाबो बै फायनासि फिथाइयाबो ओमफ्राय सबाय बिमायालाय सबाय माबा 10 थाखा मुथा दा फानहैबा खांख्रिखलायाबो 10 थाखा पवा मोनगोन सबाय बिमायाबो 10 थाखा पवा मोनगोन ओमफ्राय थाइनासियाबो 10 थाखा पवा होनदों नामा ओमफ्राय नैबे मैखुना 40 थाखा पवा फानोबा पवा 40 नैबेयो गोबोरखि मैखुना दंफाङाबो 40 थाखा लाखायदों पवाया 30 थाखानिबो मोनो दा दंफां मैखुना नैलाय नै रेडि जोबसै दाहाय फानहैगोन आरो माखासे दंबावो फानबावनांगौ दा खाथ'वाखै दा खाबा देखायगोन दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा खाबावगोन दाहाय जोगोनार बिजौ ओमफ्राय मा दंबावो मैफ्राय जोगोनार बिजौ मैफ्राय खाबावनांगौ दं दा बेखौ ओंखाम जाखांनानै खानोसै साननि ओंखाम जाखांनानै दा नैबे मैखुनखौ एवनानै जानाय जासिगोन आरोखि आरो नै खुसेंग्रा दंबावसो नै मोनायाव लाइटआव फैनाय दाख्लैथ' बेसेबांबा बुरजा मोन्दोंमोन आरो बे दिमनियाव लाइटआव फैबावदों आरोखि मानै माथाम दाख्लै बेसे बुरजा नोंस्रा बुधबारखालि जा बुरजा एवजाखागोन 100टासो मोनाखै एसेबो एवजादों बेनिफ्राय अखानायै आरो इसेबांबाव सफोरनाव साबफोर माबामोन दा बाथोनाव जाहैसिगोन आरोखि खुसेंग्राया बानलु बहरा सामब्राम बहरा होनानै बारा बुरजा नङा नालाय 8टा 9टासोल' दं दा बेखौ बाथोनाव जासिगोन ओइ मा फांफुं जाबाय थादों नों मा फांफुं जाबाय थादों हारसिं थांलाय फैलाय गाखोलाय ओंखारलाय खालामगासिनो स्कुटाराव ओइ मा बेलाय हाब मानसि मेला जाफैथारबायलै नै मानसि मेला जाफैथारबाय मा बेलाय माबे खुसेंग्रा होनलाय गलिया 5 बोसोर जाबायना आबौ थैनाया बेसे गोबाव जाखोमोन लायाखै 6 बोसोरसो जाबायगोनलै 6ल' जायाखै दा आंनो 5 बोसोर जाबायबा आं फैनि सिगां थैखादोंना गलिया 5 बोसोर जाबाय 10 बोसोरसो जाबाय दा 10 बोसोर जायाखै अनजुनायानो 9सिमाव थांदों बे अनजुनाखौ बोसोर जाबा बे बानो मोनदों 7 बोसोरसो जाबाय 8सिम थांबाय गोसो लायनानै लायाना नायनानै लायामोन आबै नोंस्रालाय गोसोना लायानो नङाब्रा जोंहाथ' गोसो लायनानै लाखानाय नोंस्रा खिथालाय ओइ माबानाव खारफासिनाव हाबनानै माबा लोखि फेसा हाबनानै दङ सोरनाव खारफासिनाव दिनै मोनायाव गाननायबाय थानायाव सब हाबैदों न'आव गुफुर बे ओरै माबायाव गुफुर
बिखायाव गासिबो बे फुला फुला जोब मालाय लोखिगोनांलै मोनायाव बिलिफाव गानलायबाय थादोंमोन जोङो ओमफ्राय दरा इसिनिल' खेवनानै बेला ओरै बेलायबाय थोब बे खम्बल जाब्रायाव बाबथाबना थादों गिदिर एसे गिदिर सासे लोखिसो जेबो नङा मालाय साबसिन मारै जाखो मारै खुसिंग्राजों अरजालायनाय जाखो नै थैगौलाय लायनोसैमोन आंना दाख्लै मानै अरदों सासे आबैया मालाय हजों लांगुलायदों आबैयासो लांदों नङा माथो आबौआ सायखांजोबथारसै नै मैखुना फाइनालि नै गाइस ओमफ्राय दा ओंखाम जानो जिरायबाय आंबो एसे जाग्रोबाय ने दा मा दंमोन ओंख्रिया सबाय बिमा भाजा खुसेंग्रा बाथोन दावदै एवनाय आलु बाथोन दालि झल ओमफ्राय नै आबैयाबो जाबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै मैगं खाफिनसिगोन आरोखि मैफ्राय जोगोनार बिजौ आरो लोगोसेनो गाहायाव दाउबो दं मावजिबो दं बिसोरबो जाफागासिनो न'सिङाव हाबबाय थायो बे दाउआबो बे मावजियाथ' मावजि न'सिङाव थाखायो दा नै आबैयाबो जागासिनो दं दा नै लोगोफोर आबैया मैफ्रायखौ खायखांबाय ओमफ्राय जोगोनार बिजौखौबो गैला खानांगौ बेलाय मुथासेयाव बेसेबां 10 थाखा 10 थाखा नैबे जोगोनार बिजौ दा बेखौ नै माखासे दारि बायसाखौ सायनानै माबाबाय माने गारबाय आरोखि ओमफ्राय आराम स्र' दोनबाय बेखौ दा बेखौ मुथा खाना फानहैसै मुथा खागासिनो आबो ओमफ्राय नैबे जाहैबाय मैफ्राय भिटामिन मैगं बेबो भिटामिनखा जोगोनार बिजौआबो भिटामिन दा टाउनाव थोलायलाया बेफोर माने बेफोरसो गोथावसिन दा नै मोनसे खाखांजेनबाय मुथाखौ मुथासे बानायजेनबाय मुथा फिसा जागोनथाय 7 मुथासो जागोनदां 7 मुथासो जाया ना मुथाबा ओमफ्राय नैबे मैफ्राय बेखौबो मुथा खालामगोन दा नै मुथासेयाबो मुथानै जाजेनबाय दा मुथा बानायगासिनो आरोखि दा नै लोगोफोर फानहैनो रेडि जाजोब्बाय मैगङा मैफ्रायखौबो मुथा खाखांजोब्बाय ओमफ्राय बोथोमबालाय जोगोनार बिजौखौबो नै मुथा खाखांजोब्बाय ओमफ्राय खांख्रिखलायाबो रेडि जाबाय थाइनासेयाबो रेडि जाबाय नैबाव माखासे जोब्बाय दा फानहैसिगोन आरोखि बेखौ गारियाव बजाय होनसै मुथा फिसाखौ जोगोनार बिजौआलाय जोगोनार बिजौआ 8था ओमफ्राय बै मैफ्राया 7था बे जायखिया नांजोबा 300सो मोनबा खांख्रिखलाखौ एसे सोमसोबा गासिबो नांजोबाथ' 300 400 मोनबोसिगोन दा जायखिया मेथाइ लाबोदो मैगङा नांजोबबा दा नै रेडिसै बजायहैसिगोन गारियाव दा नै लोगोफोर दसे मैगंखौ बजायहैनानै आजाजों गेलेफैफिनलायबाय ओरै फै फैद' बल जोनोसै फैद' नावलाय नाय बला नै मासेबाव इया नैसै द' जाव साल्ला होनलाय साल्ला होन साल्ला खालि अर जराय नागिरनाय नों हा खालि अर जराय नागिरनाय गेलेया बिदि जायो अर जराय नागिरबाय थायो बियो होद बोलो होखोरा नालाय हाय होनलाय हाय होनदो हाय मा मोननैलाय नोंना बला ना नि थ' बेयाव फैदो फाइनालि नै दा बेलासियाव आबैया सफैफिनबाय दखानाव मैगं फानहैनाया मा सफैफिनखो खांख्रिखला 3 थाइनासे फिथाइ जोगोनार बिजौ नांजोबबाय जोगोनार बिजौजों मैफ्राया नांजोबबाय जोगोनार बिजौ मैफ्राय सबाय बिमा नांबाय ओमफ्राय नैबे थाइनासे फिथाइयाबो आग्लायबोबाय ओमफ्राय खांख्रिखलायाबो आग्लायबाय फवासे 3 मुथा आग्लायबोबाय आरोखि ओमफ्राय मैफ्राय जोगोनार बिजौ बेफोरो नांबोजोब्बाय